खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। दिनै 27 फेब्रुआरि 2025 इं मायथाइनि सानसेनि पान्जाबाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि जेखि मावा मुलाम्फा मोननो हागोन, दिनैनि दिना मोजां। बृष राशि देहायाव जालुनायानो जोबनाय नङा, देहाखौ लानानै सान्थि मोननाय नङा, गोसोखौ हमथा। मिथुन राशि फारफ्रोमथिंबो मोजां, जेखि मावा गोजोननायखौ मोननो हागोन। कर्कट राशि साननाय हनाय गासिबो फेलें थांनो हागौ, जेरैथिंबो सांग्रां जानानै मावनांगोन। सिंह राशि दिनैनि दिनाव रां खरसा खालामनाया बांगोन, सोरबाफोर आलासि फैनो हागौ। कन्या राशि जेरावखि जाया देहायाव जोखोमफोर मोनबाय बायनो हागौ, जेरैबो सांग्रां जानांगोन। तुला राशि सुथुर जानानै थानाया जोबस्रांलांगोन, गोजोनै थानो हागोन, मोजां सान। वृश्चिक राशि जेरैथिंबो लोगोनि हेफाजाब मोननो हागोन, गोजोननाय मोनगोन। धनु राशि माबाफोर जेंना जेंसियाव गोग्लैबायनो हागौ, सांग्रां जानानै थानांगोन। मकर राशि जेखि जाया शुभ हाबा मावनानै लानो हागोन, हाबानि थाखाय मोजां सान। कुम्भ राशि देहा सावस्रिया मोजाङै थानाय नङा, गोसो हमथानानै सोलिनांगोन। मीन राशि माबाफोर मुवा बेसाद खहा जानो हागौ, गोसोखौ सान्थि मोननाय नङा। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेयैनो बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांनो थाखाय आनान गसाइनाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।